सिगां जों मोसाग्लांनायखौ होग्रोबाय बिथांमोना सिगाङाव मोसायोमोन नाथाय बिनि मोसाग्लांनायनि सोमोन्दै बिसोर इउटुबाव बा सोरबा माबा चेनेलनि नायनानै सोलोंदोंमोन दिनै आं फोरोंगिरिखौ लेंहरनानै आं दिनै फोरोंनानै गोजोननाय मोन्दों बिथांमोना जानजि आखाइ फाव फेसनफ्रा दंखायो एसे माने मोनसे मोनदेरनायबानो मोजां जागोन दा आं एसे मोजां मोनदों नाथाय बिथांमोना गोसो गुदुं बिसिनि स्रायनि एकाडेमिनि जे दैदेनगिरि बिथांमोनाबो गोख्रों मावथिया मोजांथार आरो मोसाग्राफ्राबो आंखौ लेंहरनायनि थाखाय आं बिथांमोनखौ गोजोननाय बावो आं सानो बिथांमोना साहस जादों बिथांमोना गोसो गुदुं जादों बिथांमोना निस्सय दाब दाब जायगायाव बिसोरो हान्जा टिमखौ लानानै मोसानो आग्रह जादों निस्सय जाफुंगोन आंनि बोरबो थाबाय बिथांमोना हाफुंगोन बयखौबो बयनिसिमबो गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जासिनाय जाबाय दिनै जोंनि स्रां स्रां एकाडेमियाव आङो गाहाय नेहाथारि बेजों लोगोसे आंनो फोरोंगिरि गिबि फोरोंजेनग्रोनाय आङो इउटुबाव नायनानै जा रोंदों बेखौनो फोरोंदों दिनै आङो इसिबां मानि हाजोबैयाव जोंहा गाहाय फोरोंगिरि सार दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमुवारि नेहाथारि सार दिलीप नार्जारि बिथांखौ जोंनि स्रां स्रां एकाडेमियाव दिनै लाबोनो हादों जोबोद गोजोननाय थाबाय सारनिसिम दा दिनै जोङो गिबि सान जोङो दिलीप नार्जारि सारखौ दिनै जोङो स्रां स्रां एकाडेमियाव मोसानाय फोरोंनायखौ जुरिजेनबाय दा जोंनि मोसानाय फोरोंनाय जुरिजेननाया माब्ला थुंगेगोन बेखौ जोङो दानो थोंजोङै बुंनो हाया जेब्लासिम जोंनि बे मोसानाया सोलिबाय थागोन अब्लासिम जोंनि स्रां स्रां एकाडेमियाव दिलीप नार्जारि सारा गाहामथारै नुजाफैगोन होननानै जों मिजिंथियो आरो बेजों लोगोसे जोंनि लोगोआव दा दंफायो खाम सिफुं आरो सेरजा जोङो दामनाय देनायखौबो जोंनि बे स्रां स्रां एकाडेमियावनो साननै सानथामनि गेजेराव जोङो लाबोगोन आं क्लास 3 आव फरायो बबे स्कुलाव आङो बे गामिनि स्कुलाव फुवाव गुदि फरायसालियाव फुखागाव गुदि फरायसालियाव औ दिनै नोंथां मास्टारा नोंसानि जोबोद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों मोजां फोरोंदोंना औ इयुन समाव मोजां मोसाखावरि जानो गोसो दं नालाय औ सोलोंथाइजों लोगोसे मोसानो गोसो जागोन औ जागोन सारा दिनै फोरोंफैनो हानायनि थाखाय सारजों फोरोंजानानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो जों इउटुबावसो नायनानै सोलोंदोंमोन औ इयुन समाव रोंगोन होननानै नोंसाङा मिजिंथिनो हायोना औ हागोन गोसो दं औ गोसो दं दिनै मा माखौ फोरोंखो नोंसिनि सारा दिनै जोंनो मोसाग्लांनायखौ फोरोंग्रोदों बेनि उनाव दाउस्रि देलाय एरिखौ फोरोंदों औ गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों बावाखै जों सोलोंनाया दिनै जों सारखौ मोनबोना खोब गोजोनदों जोङो बिथां दिलीप नार्जारिखौ जों मोननानै गोजोनदों दा जोंनि मोसानायखौ जों कन्टिनिउ लासिगोन माने रबिबाराव लागोन आरो जों जोबजासिम माने बेखौ जों रोंजासिम सेस्था खालामगोन सानफ्राव माने 125 जन दङ माखासे ओमफ्राय बे दा परिखा दं नालाय बे परिखाजों एसे बिसोरखौ बादा होदों लोगोसे फरायनायखौ गोनांसिन लानानै जों दिनै सम एसे खम जादों आरो दा बेनिखायनो जोङो बे जायगायाव बेसेना जोङो फ्रियै फोरोंगासिनो दं लोगोसे जों बेहाय मा होनो जोंनि बे ओनसोलाव गथ' गथाया खोब इन्टारेस्ट दङ फैगोन नै दा माखासे माबानाय समाव फरिखा समाव एसे खम जादों माने जों बहुद गोसो दं आरो नाजागासिनो दं बेनिफ्राय साबसिन हामसिन जोङो खालामगोन फुटबल दङ फुटबल दासिम जागासिनो दं जों बेखौ दिनै लाथ'वाखै माने फुटबल दं काबाडि दं जों बेखौ कन्टिनिउ लागासिनो दङ আপোনাৰ সন্তান জিএনএম বা এএনএম নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগ্ৰহী নেকি দৰিদ্ৰ সীমাৰেখা তলৰ মেধাৱী ছাত্ৰীসকলৰ বাবে সুখবৰ আনিছে কোকৰাঝাৰ ছেম কলেজ অফ নাৰ্ছিঙে 2 আৰু 3 বছৰীয়া নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগবঢ়াইছে 50% ৰেহাই এই সুবিধা লাভ কৰিবলৈ শীঘ্ৰে যোগাযোগ কৰক 9854550697 আৰু 9854300175 নম্বৰত যোগাযোগৰ অন্তিম তাৰিখ 5 মাৰ্চ 2022